back my YouTube channel. दिनैनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो बरायनाय बावहरनाय थाबाय। दिनै आङो कोविडनि सेकेन्ड भेक्सिन लानो थांदों आरो सेकेन्ड माने दिनैनो लास्ट आरो बियो। बिदिब्ला नोंथांमोना नायलांबाय थादो। थांबाय थानोसै। जि सान्दुं दिनै नै बिराद सान्दुं गोसाखा। अयथासार सान्दुं। नै दा सफैबाय शिबसागर सिभिल हस्पिटेलाव। नामखौ एन्ट्रि खालामना लाबाय। फाइनेलि आंना दिनै भेक्सिना कमप्लिट। नोंथांमोनाबो जाय थुजायाखै थाबैनो थुजादो। कर'नाखौ थाबैनो फोजोबनांगौ। नै दा भेक्सिन लाखांनानै फैबाय जयसागर पुkhri सेराव घनश्याम घर होननायखौ नायनो। नैबेनो मेन गेटआ। बे गेट गिदिरखौ खेवा आरोना नैबेखौ। नैबे फिसाजोंसो हाबलांनांगौ। हाग्रा जाजोबथारबाय। फैद'। मा होनोमोन बेखौ? रावबो गैया मानसि। बैग्रिया फिथाइ थायबाय। बैग्रि मोननाय सिजनाव फैबाथाय मोनजाखागोन बेखौ। जि थायगादों फिसा फिसानो। घनश्याम घर। सिङाव हाबनो हालाना ताला मारिना दोनबाय नोङो। नैबेनो घनश्याम घरा। आंबो बारा मोजां मिन्थिया नैबे घनश्याम घरनि स्ट'रिखौ। जि एसे मालायनिफ्राय खोनादों बेखौनो नोंथांमोननोबो खोन्थाना होनोसै। घनश्यामा सासे आहम रायजोनि राजमिस्ट्रिमोन आरो। रंघर, तलातल, कारेंघर आरो बाखि दलफोरखौबो बेनो लुजोबदोंमोननो। बियो अरिजिनेलि मुस्लिम मानसिसोमोननो कुच बिहारनि। बिनि नामा घनश्याम-उद-दीन। आहम राजानि थिननायाव बे न'खौ गावनो लुदोंमोन आरो गावखौनो थानो थिनबाय बे न'आव। नैबेनोमोन ओंखाम संग्राया। जि गाहायखा दरजाया। नैबेयावनो थायोमोननो राजमिस्ट्रिया। नैबे न' डिजाइना मुस्लिमनिबो दङ आरो हिन्दुनिबो दङ। मोननैनिबो लगायनाय आरो न' डिजाइना। नैबे न'खौ माइब्रा, हांसो बिदै आरो ना बारलिनि मेजेमजों बानायदोंमोननो आरो। गोदो सिमेन्ट गैयामोन नालाय बेफोरजोंनो बानायदोंमोननो होनना खोनादों आरो। नैबेयो गेट मोननो आरो ओरै फारसेखै गोदोलांबाय नै ओरै। नै दाउसा मोख्रेबा
जों दाउसा मोख्रेब बुङो आरो बेखौ खायसेया लाजि गुसु होननानैबो बुङो आरो जों ओमफ्राय दाउसा मोख्रेब होननानैसो बुङो आरो बांसिनानो जों गोदो लोगोफोरजों बादिलायोमोन आरोना सोर माने मिसिब होआलासिनो माने खानो हायो होननानै दाबो बै समफोरखौ बिराद गोसोखाङो आङो इफोरखौ नुबाथाय बबेनिखौ खानो र' नुवाखै लासै खाबायदि जालांजोबो बेनोथ' सिखाव आरो हिन्जाव खावनो हानाय हाया बेखौ आं सिखाव मावजोबलांसै जि मोजां नुखायो आङो बेबो न'मोन बायबाय आरो बायबाय माबायदि नायो इथा मा गोदोलांबाय जाना नै ओरैजाय गोदोलांबायना ओरैबायदि मोजां बे जायगाया नोंथांमोनाबो माब्लाबा फैनानै नायनो हागोन मोजां थायो मोजांथार नङा जोंना बाइकआबो सिद्दा दंखायो नायना गेट खेवनाय मोनबा मोजां जागौमोन बन्दसो ना बन्द नैबेनो जयसागर फुख्रिया नोंथांमोननो एसे देखायलांनोसै नोंथांमोना नायलांबाय थादो बिदिब्ला बेबो ओरैबायदि गुवारखा नैबे फुख्रिखौ आहम राजा रुद्र सिंहानि दिनाव 45 डेजआवनो जावखांदोंमोननो आरोना आरो बे फुख्रिनि गुवारा 318 बिगानो आरो नैबे फुख्रिखौ आहम राजा रुद्र सिंहाया बिमानि नामाव जावदोंमोननो आरो मानसि जासोदों माथो दिनै नैबेयाव बेलासि टाइमाव मानसिफोरा बिराद बेरायनो फैयो थाबायनो थाखाय आरो बाराबो फुख्रि जिं नालाय जि खोलो खोलो नांखायो बेखायनो मानसिफोरा बिराद मोजां नाङो आरोना दंफाङा मोजांथारनो जायफ्राफ्रानो सान्दुं गोसायाव मोजांथार जानो जिरायनो बेसे गोलावसिम दंथायना बियो असिम हा नैबेखौ जों फैबाय थानाय समाव लामायाव नुनायखाय दसे थाथ'नानै नायबाय आरो आखाइजों बानायनाय गोजा नालाय जि मोजांनो ओंखायनो मोननैसो लांनोसै होननानै नायबाय गासिबो दंफांनि गोजा आरोना काटनि बेखौ नङाबा बेखौ लानोसै मोनसे जायखिजाया मोनसे सोनो होआखै बेखौ